सानै हयै गेलेबायथा रायजो राजाया गेले मोजां नुगासिनो दङ जेबो नङा बेबायदि बुद्राया बुखागोन कोशिश करो कोशिश करो कोशिश करो 22 Korea आंनो थगायजाबाय आंनो थगायजानायनि जाहोनाव 22 जाहैबाय Korea जेबो नङा जेबो नङा जेबो नङा 나가 공연이가 하나 보여주는 날 공연 공연자라는 안승수라 Selamat poin 19
मोनलांबाय आरो लोगोसे मयनाबादा फोथाराबो मोनलांबाय आरो बेबायदिनो गंसे मोनलांबावबाय मयनाबादा फोथारा आउटजानायनि जाहोनाव माइनावलाय बोरिया जानायनि जाहोनाव गंसे मोनलांबावबाय माइनावलाय बोरिया माइनावलाय बोरि 3 बरिया टेकनिकआ मिलायाखै टेकनिकखौ बाहायगासिनो दङ बरिया खेला जादों खेलाया माइनावलाय बोरि ब्रह्मस क्लाब ब्रह्मस क्लाबा गंसे मोनलांबाय आरो ग्रुप लागार राइट जानायनि जाहोनाव गंसे मोनलांबाय माइनावलाय बोरिया गथ'बो माइनावलाय बोरिनि न'नि अनजिमाया जाबाय 5 बरिया हायैनि जाहोनाव गंसे मोनलांबाय माइनावलाया बिथांमोननि न'नि अनजिमाया 10 जानानै फैनायनि जाहोनाव गंसे मोनलांबाय ब्रह्मस क्लाबा न'नि अनजिमा बिथांमोननिया जाबाय 3 मयनाबादा माइनावलाय बोरि 2 होबाय माइनावबादा माइनावलाय बोरिया गंसे मोनलांबाय गंसे अनजिमा माइनावबादा माइनावलाय बोरि 3 ब्रह्मस क्लाब 3 बरिया गंसे मोनलांबाय फाइनल खेला Brahmas Clubnya Mainaulay Boria Gado Boria Sela Boria Papa Kogainan dan Sulawesi Selatan Brahmas Club. Kami ini
Out jalan liga anak bangsa melambai. Mana lagi ini kondi anggota Wisnu. Ada Zubair. Zubair.
Pagkajalan hari kongsi nilai legal. Ini dunia mau berubah. Nomor 20. Korea. Saman. Ada kongsi lalu tambah. फाइनल खेल प्रमाणे बिदि ज्रब ज्रब जालाबायोबा गोथै ये है खोला एक फोन लेके गया बार कोशिश करके ठीक है फेमस ब्लॉक 7 फाइनल लाइब्रेरी 5 आगे पास गया पीछे गए फाइनल लाइब्रेरी 6 फेमस ब्लॉक 7 कोई के ठुका दिया Promo Club बढ़िया और लेके गया तो Lomos Kelapa, poinnya hingga 60, mana menunggu bola depan, bola depan, apa? Saya pun dari jalan lokasi menang. Ini zaman menolak diri lain. Nomor Club 10 9 10 bangsa menang bola malunan ini bola jadi Nomor Club ini punya bola 60
Are naik. Dan bensin menduga, main lagi dia. Ini menduga, main lagi kita. Ball slap 16. ini masih खेला जाबाय इन्टारेस्ट गैया खेलाबाथाय इन्टारेस्ट जानांगौ बिदिनो जाबाय नोंसो होनदोंसों माथो रोंसिं जाया होननानैलाय बारा नङा जायाखै बरिया होबाय नोंनो दङ लासै गिनांगौ दे गुबुन नङा दे 9 आरो 11 Boria